सावरायबाय गामियाव गामिनि गावबुरा सेक्रेटारि प्रेसिडेन्ट सावरायबाय दा मा बुंखो जों गामिना थानायाव लांसैनो हादो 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 ओइ लांबाय नै हौवाखौ नै पुलिसफोर सफैबाय दाना मोनसे लेटेस्ट आपडेट बे लेटेस्ट आपडेटआनो जाहैबाय जोंनि बर' समाजाव गले गले सोमजिबाय थानाय मोनसे जाथाय सासे बांगाल हौवाजों जुलि जाखानाय बांगाल हौवाजों एबा बिसि गोनांखा बांगाल हौवाजों सासे फिसाय गोनांखा बर' हिन्जावा लाइन मारनानै हमजादों गामिनि मानसिफोरजों हमजादों आरो बे पुलिसफोरबो फैलायनाय जादों दा बिदिनो माखासे भिडिअफोरा फेसबुकनि गेजेराव गोसारगासिनो दङ आं दा बेखायनो बे भिडिअखौ बानायनाय जादों गोबां साननो गोनां बाथ्रा जाबाय जोंनि जुलि जाखानाय माखासे बर' बिसिफोरा मा जागासिनो दङ ना बिसोरखौ फिसाया अननाय होनो रोङामोन नामा माबायदि आसलथे दा माखासे भिडिअखौ नोंथांमोन देखायनो नाजागोन नायबाय थाबानो जाबाय नै जाहाथे गाज्रि बारहावाया जोंनाव जानो नाङा दा बेनि थाखाय जों बिसार खालामगोन माखासे भिडिअखौ आं नोंथांमोननो देखायगोन दा बेखौ आं ओरैनो ससे देखायग्रोदों गोबां साननो गोनां बाथ्राया बेसोदि जोंनि बर'नि माखासे जुलि जाखानाय बिसि आरो फिसायफोरा मा जाखो आसरित मोनबाय आङो सानफ्रामबो हमजायो होनजायो सानफ्रामबो जरासे नङा जरासे गोमायो खारो हमजायो बुजायो दामजायो पुलिसजों लांजायो अब्लाबो मानो गारा बिदि आखलखौ मानो गारा जोबोर गिदिर समस्या जानानै दङ बे जोंनि बर' समाजाव जियानो जादों लोगोफोर गोबां अखा हागासिनो दङ दाखालिनिफ्रायनो गोबां अखा हागासिनो दङ आरो बे अखाखौ फैगौ 24 सेप्तेम्बरसिम हागोन होननानै IMD बिफाना बा बोथोर बिफाना फोसावदों दा बेनिखायनो जाय बिथांमोना माखासे दैमा खाथियाव दङ बिथांमोना एसे सांग्रां जाबानो जाबाय आरो गोबां सारअन्थाइ गावगोन होननानैबो फोसावनाय जादों दा बेनिखायनो जायफोरा दुब्लि बारियाव दङ थाब थाब न'आव थांबानो जाबाय बा सारअन्थाइ गावनाय समाव दुब्लि बारियाव दाथा बा बिफां सिङाव दाथा दा बेदिनो गोबां मानसिफ्रा थैगासिनो दङ सारअन्थाइजों दाखालिबो मणिपुराव साब्रै आबादारिफ्रा दुब्लि बारियाव खामानि मावबाय थानाय समाव सारअन्थाइ गावनायजों गोब्राब जोखोम जादों अब्ला जियानो जादों लोगोफोर नैबे माखासे भिडिअखौ नायदो ओमफ्राय नोंथाङा बुंहरदो माबायदि मोनदों आरो बे जायबा हमजादों बांगाल हौवा आरो नैबे बर' फिसाय गोनांखा बिसि बेखौ मा खालामनांगौ बा माबा मोनसे बुंनो सानोबाथाय नैबे कमेन्ट बक्स दं नैबे कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायहरबानो जाबाय साथाम दं बेना हिन्जाव दंखायो थेवबाबो बर' हिन्जावजों लाइन मारियो बियो मिस्ट्रि न' लुयो बियो सालदे जाथाव नाङालै जोंनि समाजा नों मा सानखो बेनि सायाव नों मा बुंनो सानो जोंथ' गोख्रोंलि एक्सन लानांगौ बेफोरबायदि जाथायखौ जाहाथे जों जाहोन नाङा एसे दबथायनांगौ जाहाथे बेफोर गाज्रि बारहावाया जोंनाव जानो नाङा आरो दा बेनि थाखाय जों सुबिसार खालामगोन रायजो राजा ओंखारबोजोब्बाय ग्लोब ग्लोब दसे उनाव जिरायसिगोन आरो हौवाखौ मा सानो नों कम्पानियाव दे मावहैयो ना होया जोंनि हिसाबैथ' बेबायदि फैनानै मावफैद्रायनो नाङा फिसायखौ बे फिसायासो बेस्रा दा कम्पानियाव थाहैनानै दुखु नांथाव बेस्रा जाया लोङा मानसि दा बेफोरखौ खोनायोबाथ' दुखु मोनगोन बेबो निस्सय नंगौ हिन्जावखौ दा बेस्रा लागोन ना गारगोन दा गाव मा साननानै कमेन्ट हरो बेखौ जों नेना थानांसिगोन आरो रायजो राजाफ्रा मा सावरायो रायजो राजाफोरनि जि डिसिसन बेजों सोलिनांसिगोन बियो उफाय गैया दे होमबा समाजाथ' गुबुंले जायोना दा बेखौ बुंनानै दोनथ'बाय आरो आं हुया हुया गारि सालायबाय लांसिगोन लांसिगोन सिखावखौ औ बिसोरना फैयोना
थांबाय नै एक्टर एक्ट्रिसफ्रा लांजाबाय लांबाय एक्टर एक्ट्रिसखौ